भेरगाव फुटबलनि मेगा सिलेक्शन मेला। भेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि बानजायनायाव भेरगाव हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों 13 बोसोरनि सिङाव 15 बोसोर 17 बोसोर आरो सिनियर हौवाफोरनि आरो 17 बोसोर आरो सिनियर हिन्जावसाफोरनि जिल्ला आफादनि सायख'नाय हाबाफारिया दिनै जाबाय। बे सायख'नाय हाबाफारियाव भेरगाव जिल्लानि सिङाव गासै 500निबो बांसिन फुटबल गेलेग्राफोरा बाहागो लानानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुङो आरो जिल्लानि जानानै गेलेनायनि खाबुखौ लायो। जों 2022 सिजननि भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि जि अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट गेलेनो गोनां टीमफोर मोनफ्रोमबो इभेन्टनि फुटबलनि डिस्ट्रिक्ट टीमनि थाखाय ट्रायल लादों। बे जादों मा अंडर 13, अंडर 15, अंडर 17 गार्ल्स एंड बॉयज आरो सिनियर गार्ल्स एंड बॉयज। गतिके टोटेल सानसेनि हाबाफारि लानानै मेगा सिलेक्शन मेला होननानै जों भेरगाव दिनै खुंनाय जादों आरो बेयाव जों नुदों गोबां गथ'फोर फैनानै मोनफ्रोमबो इभेन्टआव पार्टिसिपेट खालामफैदों। मोर देन 500 प्लेयारा दिनै बेवहाय बाहागो लाफैदों। जों मिजिंथिदों बे जोंनि भेरगाव डिस्ट्रिक्टनि थाखाय मोजां सिनथम, माने प्लेयार जे माने ओंखारबोनो हादों बेनि थाखाय जों गोजोननाय मोनदों आरो जों मिजिंथिदों भेरगाव डिस्ट्रिक्ट टीमा जितु जन खेला आसामनि जितु अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट आसामाव भेरगावनि मुंखौ जाहाथे जों एसे एस्टाब्लिश खालामनो हायो बे थांखिजोंनो दिनैनो नैबे ट्रायलखौ जों खुंनाय जादों। जों नुबाय आसामाव खिन्थु बेबायदि मेगा जायखौ मेगा सेलेक्शन होनना बुंदों बे खिन्थु गिबिसिन दिनैसिम मा बुंगोन? बेखौ रायजो राजाया बिबेचना खालामगोन। जोंनि जितु कर्तब्य गथ'फोरखौ लानानै जि जों सिमां लादों अंडर 13आव, अंडर 15आव, अंडर 17 बॉयज एंड गर्ल्स, सिनियर बॉयज एंड गर्ल्स जोंनि जितु सिमां जों बेखौ मावफुंदों। बेवहाय जुदि साक्सेस जायोब्ला निश्चय रायजो राजाया जोंनि सायाव बिबेचना खालामगोन बा बाथ्रा बुंगोन। जों नुदों भेरगाव मोनसे स्पर्ट्सनि थाखाय मोनसे हाब आरो बेयाव खिन्थु दिनैसिम मोनसेबो माने मोजां गेलेनो थाखाय फिल्ड गैया, मा बुंगोन? दुखुनांथाव, भेरि आनफर्चुनेट। जों मिजिंथिदों बर्तमाननि बिटिआर गभर्नमेन्ट आरो बर्तमाननि असम सरकार बिथांमोनखौ जों गुरैयै खावलायगोन जे जोंनो मोनसे गेलेनो हानाय मोजां फेसिलिटि गोनां भलिबल, फुटबल, आर्सारि सब इभेन्टखौनो जाहाथे गेलेनो हानाय गेलेग्रा फोथार जाहाथे जोंनि भेरगावआव जोंनो बनायना होयोब्ला निश्चय बेनिफ्राय बांसिन गथ'फ्रा स्टेप बाय स्टेप आगबारिलांनायाव सुबिदा जागोन। आं बेखौ मिजिंथिदों।